प्रमोद बर' बिथाङा जेनुइन खामानि मावग्रा होनलाय बेनि नेम प्लेटआ माब्रै माने आथाजों सिथाबलायनाय प्लास्टिकआव प्रिन्ट खालामनानै बेखौनो मार्बल पाथराव लिरनाय बादि खालामनानै बोरै सिथाबनानै दोन बिटिआर सोदोबानो बर' जातिखौ फोजोबस्रांनो लामायाव थांखाबायमोन जेला बे बिटिआर सोदोबखौ दिनै जोङो जोगारनांसिगौ बेखौ नेवसिनांसिगौ गंगा दैयाव बेखौ फोजावहरनांसिगौ बिटिआर सोदोबानो बर' हारिनि थाखाय ओरैबायदि उसुब सोदोब अमंगल सोदोब बियो जोंनि बर' हारिखौ जोबस्रांहोबायमोन प्रकाश नार्जारी इउटिउबार फिथांखिमोन बादिया फिथांखि ब्लग बिथां इउटिउबारफ्रा एकदम माने मेलेम गैयै बाथ्रा बुंग्रा बर' हारिनि सैतान श्रेणीनि मानसि इउपिपिएलआ कमप्लिटलि ब्रेनलेस खर' गैयै गोजानि हानजा होननानै बुंब्लाबो जेबो खहा गैया इउटिउबार बिथांमोनखौ आङो खुलुमनाय जासिबाय लोगोसे दुलाराय बर' रायजो राजाफोरखौ आङो आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा बिटिसि इलेक्शननि आगोल जोङो गोबां ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंबोदोंमोन दा जों बुंनाय बाथ्राफोरजों लोगोसे रायजो राजाफोरनि खोथा बाथ्राजों जोंना बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनहा थांनाय 22 सेप्तेम्बराव जेनाखि बिटिसि इलेक्शन जादोंमोन बेवहाय जोंनि ससियेल मिडियायाव हगारनाय लोगोसे फिसा फिसा पकेट जायगाफ्राव गिदिंनानै रायजोफोरजों रायज्लायनायाव जों बुंबोनाय बे बाथ्राफोरखौ आङो दिनै रोखा रोखा जाफुंजोबनाय बादि मोनदों जोङो बुंनाय लेखायै जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि बिटिसि 6 सिड्युलनि रायजोखौ लाबोफिननो थाखाय बिनि पावार एन्ड फांसनखौ लाबोफिननोब्ला माने हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हानजानोनो भट होनानै बिपिएफखौनो बिटिसिनि सरकाराव लाबोफिननांगौ नङाब्ला जोंनि बिटिसि 6 सिड्युला जोबस्रांसिगोन होननानै जोङो रायजोफोरखौ खावलायदोंमोन आरो बे हिसाबैनो रायजो राजायाबो आरो बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो रायजो राजाखौ खावलायबोदोंमोन आरो बे हिसाबै रायजो राजायाबो जोंनि दैदेनगिरि लिडार बिथांमोननि बुंनाय आरो जोंनि माखासे इन्टेलेक्सुयेलनि बुंनायाव थांनाय 22 तारिखआव भटखौ बिपिएफनोनो भटखौ होजोबनानै 26 तानिनो रिजाल्टआव जोङो नुनो मोनबाय बिपिएफआ 28 जन देरहानानै दिनै बिपिएफनि बिटिसि सरकार दानो हानाय जाबाय दा बियो जोबोद जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां खौरां खाफाल गोनां खौरां होननानै जोङो बुंथारनांगोन आरो हाग्रामा महिलारि बिपिएफ हाग्रामा महिलारि सार बिथांखौ जोङो जोबोद साबायखर बावनांगोन बिथांखौ बरायनांगोन जे बिथाङा जोबोद खस्थ'नि गेजेरजों मेंनाय गैयाजासे प्राय 1.5 मास 2 मास बिथाङा अहरह गिदिंनानै केम्पेइन खालामनायनि जाउनावहाय 28 जन एमसिएलए देरहाहोनानै दिनै गभर्नमेन्ट दानो हाबाय गभर्नमेन्ट दाखांनानैनो बिथाङा एग्जिकिउटिभ काउन्सिलखौबो बिथांमोनहा दानो हाबाय एग्जिकिउटिभ मेम्बार्स बिथांमोनहा सेलेक्शन खालामनानै होजोबनो हाबाय लोगोसे दा बिटिसिखौ सालायनायनि प्रसेसनि सायाव स्टेप बाय स्टेप बिथांमोनहा सावरायगासिनो दङ दा जोंनि रायजो राजाया এই কারণে বিপিএফ को भोट होदोंमोन जे थांनाय 2020 नि बिटिआर जेनेकि पीस एग्रीमेंट बे पीस एग्रीमेंटनि दारै प्रमोद बर' बिथाङा पीस एग्रीमेंट खालामनानै बिटिसिनि जोंनि मोनखानाय आगोलनि गोबां पावर एन्ड फांसन आरो स्टेटासफोरखौ स्क्रैप खालामदों होननानै जोङो बुंबोबाय थादों आरो जथेस्थ स्क्रैपबो जादोंमोन आरो बिटिसिनि गोबां पावर एन्ड फांसनखौ बे फोजोबनाय जादोंमोन बेनिखायनो जोङो प्रमोद बर' बिथांनि एगेन्स्टै बेफोर बाथ्राफोरखौ रायजो राजानि सिगाङाव बुंबोनाय जादोंमोन दा बे जों बुंबोनाय जे बिटिसिनि मोजां मोजां दफाफोरखौ स्क्रैप खालामनाय जादों डाइल्यूट खालामनाय जादों बिटिसि 6 सिड्यूलखौ फोजोबस्रांनाय जाबाय
बे बाथ्राखौ जोङो दारौ देख्रेब नार्जारी बिथां आरो आं अमर सिंह ब्रह्म आरो गोबां इन्टेलेक्सुयेलफ्रा बुंबोदोंमोन। दिनै बे बाथ्राया गमामायै सैथो होननानै रोखा रोखा ओंखारबाय रायजोफोर आरो बे रावा दिनै हाग्रामा महिलारी गभर्नमेन्ट दानानै बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माजों एनडिए एलायन्सआव दा दिनै गभर्नमेन्ट दाबाय बिटिसिआव। बिनि उनावहाय दिनै हिमन्त बिश्व शर्माया निजेनो क्लियारिफिकेसन होनो गोनां जाबाय बा बिथाङा क्लियारिफिकेसन होबाय नंगौ जे बिटिसि सिक्स शिड्यूलनि काउन्सिलनि एक्टआव जे बिटिसिनि चिफ आरो डेपुटि चिफखौ केबिनेट मन्थ्रि स्टेटास होनाय दङ। दा बेखौ जोङो थांनाय माखासे बोसोराव बन्द खालामनाय जादोंमोन। दिनै जों बेखौ केबिनेट डिसिसन लानानै बिटिसि काउन्सिलनि चिफ आरो डेपुटि चिफखौ केबिनेट स्टेटास होनाय जाफै होननानै बिथाङा अलरेडि डिक्लेयार होबाय। अब्ला रायजोआ नायदो जे प्रमद बर'नि 5 बोसोर जेनाखि बिटिआर सरकार बिथांमोनहा बानायदोंमोन बेवहाय केबिनेट मन्थ्रि रेंक होनाय जायाखैमोन। नंखायनो जों बुंदों जे स्क्रेप जादों, केबिनेट मन्थ्रिनि मर्यादाखौ मोनाखैमोन बिथांमोनहा। दा बे खोथाखौ दिनै रोखा रोखायै जोंहा सीएम बिथाङा क्लियारिफिकेसन होबाय आरो आं हाग्रामा महिलारी बिथांखौ साबायखर बावदों। बिथाङा जे बे जोंनि मोनसे मर्यादा स्टेटासखौ दिनै लाबोफिननो हाबाय बेयो बर' जाथिनि बिराद देरगाथाव खामानि जाफिनबाय। बेबादि स्टेटास मर्यादाखौ बिटिआर सुक्तिनि दारै जोङो खोमाजोबनो हमबायमोन। आरो बेजों लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा बिथां गिबि मन्थ्रिया फोरमायबावबाय, क्लियारिफिकेसन होबाय जे थांनाय इउपिपिएलनि 5 बोसोर बिटिआर सासनाव 16टा डिपार्टमेन्टखौ मोनबा डिस्ट्रिक्टनि डिसिफोरनो नायनो होनाय जादोंमोन। दा दिनै हाग्रामा सरकारनि गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगो बे डिसिफोरा नायनाय 16टा डिपार्टमेन्टखौ जोङो उइथड्र खालामबाय। दानिया माने डिसिफोरा बे 16टा डिपार्टमेन्टखौ नायला, बेखौ बिटिसि सरकारा गावनो गाव नायनानै खामानिखौ मावनो हासिगोन होननानै बिथाङा क्लियारिफिकेसन होबाय। अब्ला नोंथांमोनहा नायदो बिटिआर सुक्तिनि दारै 16टा डिपार्टमेन्टखौ 6 शिड्यूलनि एडमिनिस्ट्रेटिभ जेनाखि सिस्टेम मर्यादा दंमोन, स्टेटास दंमोन, बेखौ भायलेट खालामनानै प्रमद बर' इउपिपिएल गभर्नमेन्टआ डिसिफोरनो हरनाय माने आसाम स्टेटनो हरनाय। आसाम स्टेट गभर्नमेन्टआसो बे 16टा डिपार्टमेन्टखौ थांनाय 5 बोसोराव बिथांमोनहा नायबिजिरनाय, सुपारभिजन मनिटरिं खालामनाय, सेंसन होनायनि लिस्टफोर बानायनाय बेफोर खामानिखौ मावबोजोबदोंमोन। बेफोर खोथाखौनो जोङो मोनसे समनिफ्राय रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंबाय थादोंमोन। नाथाय जों बुंबोनाय बाथ्राफोरखौ बै समावहाय जेनेबा इउपिपिएलआनो जा प्रमद बर' बिथांमोनहानो जा डिनाय खालामबोदोंमोन। नाथाय बे खोथाया दिनै रायजोफोर नोंथांमोनहा रोखा रोखा चिफ मिनिस्टारनि खुगानिफ्राय खोनानो मोनबाय। आं जोबोद गोजोनबाय जे जों आगोलनिफ्राय बुंबोबाय थानाय बाथ्राफ्रा दिनै रोखा रोखा बेरखांगासिनो दङ, सैथो जाबोगासिनो दं। दा रायजो राजा नोंथांमोन, जे बिटिआर सुक्तिनि दारै बिटिसि 6 शिड्यूलनि एडमिनिस्ट्रेसनखौनो बिनि गासिबो पावार एन्ड फांसनखौनो स्क्रेप खालामनाय जादोंमोन। दा बेखायनो जोङो नोंथांमोनखौ रायजोखौ खावलायदों जे बिटिसिखौ रैखा खालामफिननो, बिटिसिआसो जोंनि रैखाथिनि खबस होननानै जोङो बिपिएफखौ देरहाहोनांगौ होननानै बुंनानै नोंथांमोनहा देरहाहोबाय। दिनै जों बेखौ लाबोफिननायनि लामायाव आं मिजिंथियो हाग्रामा महिलारी बिथाङा जे दा गभर्नमेन्ट दादों बिथाङा माने निश्चय बिटिसिनि जोंनि एक्ट 2003नि 10 फेब्रुवारियाव जानाय बे एक्टनि दफाफोरखौ निश्चय बिथाङा मावफुंजोबनानै बिटिसि 6 शिड्यूल रायजोखौ आगोलनि बादि निश्चय ग्रोम ग्रोम खालामगोन। आरो बिथाङा थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'आ डेभेलपमेन्टेल वार्क्सखौ एकदम गैया खालामदोंमोन। बिटिसि ओनसोलाव खुनु रोखोमनि डेभेलपमेन्ट खामानि जायाखै, खुनु टिका टुकुलिनि खामानि जायाखै,
कन्ट्राक्टरफोर रानजोबदों, रायजो राजा रानजोबदों, लेबार गोष्ठीनि रानजोबदों। नाथाय आङो मिजिंथियो एबार हाग्रामा महिलारिनि BPF सरकाराव बिथाङा निश्चय आगोल 17 बोसोराव खुंनाय बादि टिका टुक्लिनि खामानि, सेंसननि खामानि गासिबो बिथाङा सेन्ट्रेलनिफ्राय जा स्टेटनिफ्राय जा गोबां एमाउन्टनि थाखा लाबोनानै निश्चय BTCनि डेभेलपमेन्टनि खामानिखौ बिथाङा मावफुंगोन आंहा फोथायनाय दङ आरो रायजो राजायाबो फोथायनाय दं। नाथाय मोनसे खोथाखौ रायजो राजाया एसे सिन्था खालामनानै नायनाया मोजां। माब्रै नायनाया मोजां? जे हाग्रामा महिलारिया 28 जन MCLA देरहाहोनानै गभर्नमेन्ट दानायनि फार्स्ट एग्जिकिउटिभ मिटिं जानायावनो जोंनि अपोजिशन पार्टीनि सेक्रेटारि राजु नार्जारी बिथाङा जे हाग्रामा महिलारिया जे गाव गेरेन्टि होनाय इलेक्शन मेनिफेस्ट'आव होनाय सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय वेलफेयारनि थाखाय 100 कौटिखौ राननो हायाखै होननानै बिथाङा माने रायदों, बिथाङा बखिदों, बिथाङा सोंखारिदों जे खोथा होनाय बादियै मावफुंनो हायाखै। फार्स्ट एग्जिकिउटिभ मिटिं जनायावनो बिनि मथेबा बे 100 कौटि इयुथ्सफोरनि थाखाय वेलफेयारनि जे इलेक्शन मेनिफेस्ट'आव जेरै होदों बे थाखाखौ रानजानो लुबैदोंमोन। दा बेफोरबादि सिन्थाधारा, थौले सिन्थाधारानि गोसोजों सिमां बादि मेजिक बादि सिलाय गुलि बादि खामानि मावजानो लुबैनाय एखेबारे बेफोर माने अतिरन्जित गनायजाथावै थौले मेलेमजों बुंनाय राजु नार्जारी बिथांनि बेखौ जोङो रायजो राजाया मिथिनांगोन, साननांगोन, बुजिनांगोन। सम्भब नामा जे 5 बोसोराव प्रमद बर' UPPL सरकारा जेबो मावनो हायाखै आरो हाग्रामाखौ गभर्नमेन्ट दानायनि अखानायै फार्स्ट एग्जिकिउटिभ बडियावनो खोथा होनाय इलेक्शन मेनिफेस्ट'आव होनाय थाखाफोरखौ राननो दाबि दिखांनाय, बिनि थाखाय मावफुंनो हायाखै होननानै आन्दोलन खालामनो खोथा बुंलाबायनाय राजु नार्जारी बिथांनि बे बुंनायफ्रा एकदम अनला खारियाव आगान थायै आनएक्सेप्टेबल आरो बियो मोनसे मेलेम गैथारै थौले गोसोनि राव होननानै जोङो बुंनो हायो। दा रायजोआ धैर्य हम, हाग्रामा महिलारिया इलेक्शन मेनिफेस्ट'आव जाफोर बाथ्रा होबोदों, खोथा होबोदों, लासै लासै बिथाङा निश्चय मावगोन। बाहाय गोबां अफिसियेल प्रसिडियर थायो, थाखा फान्डिं फैनायनि खोथा थायो, रिलिज खालामनायनि खोथा थायो, अफिसियेल प्रसिडियरनि खोथा दं, टेक्निकेल सेंसननि बाथ्रा दं। दा बेफोरबादिखौ मावनो जथेस्थ टाइम नांगौ। दा सानसे साननैनि गेजेराव होजानो लुबैनाय राजु नार्जारी बिथांनि बाथ्राया एकदम जुक्ति गैथारै लाजिथावथाव जादों। बेजों लोगोसे राजुल' नङा, UPPL सापर्टार माखासे इउटिउबार दङ, माने थौले मेलेमनि इउटिउबार, ब्लाइन्ड सापर्टार अफ UPPL बिथांमोनहा माने जेब्लानाखि सालाकाथिनि खाथियाव रेलवे ट्रेकआव बमा बेरफैयो अब्ला माखासे UPPL सापर्टार इउटिउबार बिथांमोनहा बुंबाय जे हाग्रामा सरकार जानाय लोगो लोगो बमा गुब्रुबाय, दिनै गुब्रुबाय बमा, गाबोन समफोरबा बहा गुब्रुगोन, बेसेबां गुब्रुगोन बेखौ बुंसोनो हाला, बे दावरावानो दावरावसै, बे बमा गुलि बारुदानो गुलि बारुदसै, बेबादि होनलाबायबाय। बिथांमोनहा बबे मेलेमजों बे बाथ्राखौ बुंनो हायो? हाग्रामाया 28 जन MCLA देरहानानै गभर्नमेन्ट दाग्रोमोना बमा गावनायनि मेन्टेलिटिखौ लानो हायो नामा? सोरबा लानो हायो नामा? अब्ला बेखौ हाग्रामा महिलारि बिथांखौसो दसि खालामनानै, BPF खौ दसि खालामनानै बै जे इउटिउबारफोर खोथा बुंदों, सोरबा इन्टेलेक्सुयेलफोर खोथा बुंदों, बिसोर बेसेबां ग्रहण जैग'? अब्ला बेनिफ्रायनो फोरमान जायो UPPLआ कमप्लिटलि ब्रेनलेस, खर' गैयै गोजानि हान्जा होननानै बुंब्लाबो जेबो खहा गैया। खारन बिथांमोननि बे बमा बेरफ्रुनायनि सायाव जे कमान्ड होदों बे कमान्डफ्रा गासिबो माने भित्तिहीन, साननो हाथावै, एकदम मेलेम गैथारैनि माने बाथ्रा जादों रायजो राजा नोंथांमोन। आरो बेनिफ्राय बे कारिगावनि गेटखौ लानानैबो गोबां इउटिउबारा माने BPF नि मानसिखौ बोखारदों होननानै
माने बिथांमोनहा ससियेल मिडियानि गेजेराव समालोचना खालामदों। बे इउटिउबार सासे प्रकाश बसुमतारी बिथाङाथ' डाइरेक्ट बिपिएफनिखौ माने सोंखारिदों। प्रकाश नार्जारी इउटिउबार फिथांखिमोन बादिया फिथांखि ब्लग बिथां इउटिउबारफ्रा एकदम माने मेलेम गैयै बाथ्रा बुंग्रा बर' हारिनि सैतान श्रेणीनि मानसि। खोथाखौ बिजिरनानै नाया माया माने जाहा थाहा खोथा बुंग्रा। बमाया गावदों सोर गावदों बेखौ सीआईडी डिपार्टमेन्ट, पुलिस डिपार्टमेन्ट, रेलवे डिपार्टमेन्टनि आरपीएफ डिपार्टमेन्ट बिथांमोनहा इनभेस्टिगेट खालामनानै निश्चय दिहुनखागोन। बेखौ नेस्लाबालासेनो ब्लाइन्डलि बिपिएफखौनो गावदों होननानै गुब्रु होदों होननानै बुंनायफ्रा बेसे ग्रहणजोग्य एबा बिसिनि मेलेमा बेसेबां गोथौ मेलेमनि मानसि बिसोरो बे इउपिपिएल सापर्टारफ्रा नोंथांमोनहा रायजो राजाफ्रा साननानै नायबानो जाबाय। बे गेटनि नाम लेरा नेम प्लेटआ प्रमद बर' बिथाङा जेनुइन खामानि मावग्रा होनलाय बेनि नेम प्लेटआ माब्रै माने आथाजों सिथाबलायनाय प्लास्टिकआव प्रिन्ट खालामनानै बेखौनो मार्बल पाथराव लिरनाय बादि खालामनानै बोरै सिथाबनानै दोननाय एकदम माने लोरगेंगे। दा बोरैबा बे गुगाबाय बेनो जालायबाय बिपिएफआ बोखारदों। दा बेबादि नंथारै बाथारै नंबां जाबां बाथ्राफोरखौ लानानै बिपिएफनि सायाव हाग्रामा महिलारी सारनि सायाव बिटिसि दानि सरकारनि सायाव ब्लेम होनो नागिरनाय, बांसावनानै दुरनाम खालामनो नागिरनाय दा बिथांमोनहा बे एक्टिभिटिसखौ लाबाय थानायखौ जों नुदों। खिन्थु जे जायगायाव सैथो गैया बे मालाबाबो बेखौ माने सानसे समाव प्रुफ जाखागोन। दिनै जागासिनोबो दङ आरो बिथांमोनहा जेनगासिनोबो दं। नंखायनो बिथांमोनहा दिनै जेनदों होननानै नार्भास जानानै नंथारै बांथारै फोरमान गैयै जेबो भित्ति गैयै खोथा बाथ्रा बुङोब्ला निश्चय आरो बिथांमोननि पार्टिया आरोबाव रासिन दुर्बल जागोन। रायजोफ्रा बिथांमोनखौ रासिन मुगैगोन होननानैसो आं सानो। दा आङो बुंनो सानदों जोङो बर' रायजो राजाया दा हाग्रामा महिलारी सारनि बिपिएफ जे सरकार जादों बिथांमोननि जे खामानि दामानि मावनायखौ नाय, नेबाय था बिथांमोनहा सिस्टेमेटिक भाबै मोजां मावलाङो ना मावलाङा। खिन्थु हाखा दावरा मावजानो लुबैनाय मोनजानो लुबैनाय बेबादिजों जानाय नङा। गासिबो खामानिखौ जोङो प्लेनिं लायै मोजाङै सानै हयै खामानिखौ मावनांगोन आरो बेखिनियाव टाइम लागोन। दिनैसिम जोंनि इएमफ्रा जिरायनायानो अफिसाव जायाखै। अफिसारफोरजों बिथांमोनहा बबे हेडआव बेसेबां थाखा फैगोन फैया प्लेनिं लानानै बिथांमोनहा बेखौ बोरै डिस्ट्रिबिउसन खालामगोन, हाउ टु इमप्लिमेन्ट बोरै इमप्लिमेन्ट खालामगोन बेखौ सावरायनोनो समायखौ मोनाखै। नाथाय दिनै बेफोरखौ लानानै एखेबारे बांसावनानै गन्डगल सृष्टि खालामनो नागिरनायखौ जोङो नुनो मोनदों। फारसेथिंजाय जोङो नुदों हाग्रामा महिलारीनि बिपिएफ पार्टिया थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथांनि सासनाव खुनु धरननि डिस्टार्ब खालामनायखौ जों नुबोआखै। ओरैबादि साइलेन्टै बिथांमोनहा गोसो मथे खामानि मावनो हादोंमोन। अब्लाबो बिथांमोनहा माने खुनु खामानि बारा मावनोनो हायाखै। रायजोनि जौगानायनि खामानि बुंनो थांब्ला एकदम जिर'। नाथाय दिनै बिथांमोनहा हाग्रामा महिलारीया हेमन्त बिश्व शर्माजों एनडिए सरकार एलायन्स गभर्नमेन्ट दानानै जे जौगानायनि हाबाफारि लागासिनो दङ बेखौ बिथांमोनहा हिंसानानै अबस्ट्राक्सन होनायनि बादा होनायनि पलिसिखौसो जोङो लानाय नुगासिनो दङ। नाथाय आं बुङो जे अपोजिशन गभर्नमेन्टखौ खामानि मावनो जुदि स्कप होआबा सान्थि भाबै खामानि मावनो होआब्ला बेवहाय जों लुबैनाय बादि जोंनि जौगाखांनायनि खामानिखौ हयथ' हाग्रामा महिलारीया मावफुंनायाव निश्चय बादा मोनगोन। बेनिखायनो इउपिपिएलआबो दिनै धैर्य हमनांगोन, नेनांगोन। जुदि माबा मोनसे गोरोन्थि मावोबा बेखौ नोंथांमोनहा समालोचना खालाम, जेबो बुंनांगौ गैया। नाथाय हाखु दावरा खालि समालोचना खालामनाय, खालि रायनाय बे धरनै बिथांमोनहा थांनो नाङा। आं दिनै नुदों फारसेथिंजाय जोंनि माहारियारि आफादा माने मा होनो सोमावसारफिननो नागिरदों गोबां दाबि दाबाखौ लानानै। नाथाय बे सोमावसारफिननायाव जोंहा आपत्ति गैया। नाथाय आं मोनसे खोथाखौ बुंगोन, जोंनि माहारियारि आफाद
दैदेनगिरि बिथांमोनहा बै 2020 नि 27 जानुवारियाव जे पीस एग्रीमेंट जादोंमोन बे पीस एग्रीमेंटआव MOS आव मेमोरेंडम ऑफ सेटलमेंटआव जोबनाय सेंटेंसखौ बिथांमोनहा मानो लिरनानै गारबोआ जे गोबां बड' लिडार्सफोरजों रायलायनाय जाबाय आरो रायलायनायनि गेजेराव मोनसे कनक्लुजनाव फैबाय जे आसामनि मेपखौ सोलायालासिनो बेनो बे पीस एग्रीमेंटआनो जोबथा आरो गासै सुस्रांनाय जाबाय फाइनल एंड कम्प्रिहेंसिव सल्यूशन while keeping intact the territorial integrity of the state of Assam अर्थात आसामनि मेपखौ सोलाय सोल' खालामालासेनो बर' हारिनि जेंनाफोरनि बेनो जोबथा आरो गासै सुस्रांनाय होननानै मानो लिरनानै होबा दिनै बेनो जोबथाबायबा दिनै गोदान आरो माबा बिबावनांगौ होननाय जिनिस निश्चय थालामोन आरो बिनि थाखाय एनादार मुभमेन्ट खालामफिननांगौनि बाथ्रा आंनि मथेबा गैलामोन दा ओरैबायदि जादों बिटिआर सुक्तियावथ' जेबो गैया जों मिथिगौ आरो बिटिआर सुक्तिनि दारैनो बिटिसि सुक्तिनि मोजां मोजां जोंनि ट्राइबेलनि राइट्सफोरनि प्रोटेक्शननि बाथ्राफ्रा दिनै धंस जादों नंखायनो बिटिआर एग्रीमेंटआनो बर' जातिखौ खहा खालामनाय मोनसे एग्रीमेंट होननानै बुंब्लाबो जों खहा जाया दिनै बिटिआरनि दारैनो बे 6 शेड्यूल बिटिसिनि कैबिनेट स्टेटास मोननाय जोब्बायमोन मिनिस्टार रैंक मोननाय कैबिनेट मिनिस्टार आरो स्टेट मिनिस्टार रैंक मोननाय जोब्बायमोन दिनै 16था डिपार्टमेंट गोमाबायमोन दा दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौ लाबोफिननो हाबाय बिदि खायसे फैफिनबाय दा नङो बे बिटिआर एग्रीमेंटनि दारैनो हिमन्त बिश्व शर्माखौबो एसे दुसि जायो खारन बिथाङा प्रमोद बर'नि दारै बिटिआर एग्रीमेंट खालामखांनायनि उनाव बिटिसिनि गासिबो पावर एंड फांशनखौ स्क्रैप खालामनानै माने बिटिसिखौ बिटिसि गैयै बायदि खालामदोंमोन दा बेखायनो गासिबो दाया बिटिआर एग्रीमेंटआवनो फैयो नंखायनो बिटिआर एग्रीमेंट इज ए ब्लैक डकुमेंट्स फर द बड' कम्युनिटी दिनै बिटिआरनि दारैनो बर'फ्रा दिनै जालाखात बिलाखात दुखु खस्थ'आव गोग्लैफिननाय अबस्था फैबायमोन नंखायनो आङो जोंनि हाग्रामा महिलारि सार लोगोसे डिपुटी चिफ लोगोसे गोबां जोंनि एग्जीक्यूटिव मेम्बार्स बिथांमोन काउन्सिलनि एग्जीक्यूटिव मेम्बार्स बिथांमोन आरो लोगोसे मानगोनां एमसीएलए बिथांमोन आरो जेसेबां बर' मानसि दङ बर' लिडार्स दं बीपीएफनि लिडार्स दं आङो खावलायनोसो लुबैदों बिटिआर सोदोबानो बर' जातिखौ फोजोबस्रांनो लामायाव थांखाबायमोन जेला बे बिटिआर सोदोबखौ दिनै जोङो जोगारनांसिगौ बेखौ नेवसिनांसिगौ गंगा दैयाव बेखौ फोजावहरनांसिगौ बिटिआर सोदोबानो बर' हारिनि थाखाय ओरैबायदि अशुभ सोदोब अमंगल सोदोब बियो जोंनि बर' हारिखौ जोबस्रांहोबायमोन नंखायनो दिनैबो जोंनि गोबां मानसिफ्रा बिटिआर होनबाय थायो दा दाखालिबो चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो एथिया बिटिआर होनलायलायदों बिटिआर होनबाय थादों दा आं जोंनि बर' माहारिनि इंटेलेक्चुअल दैदेनगिरि गासिबो इएम एमसीएलए बिथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोनहा खुनु प्रकारैबो बिटिआर सोदोबखौ अननानै दाबाहाय मानोना बिटिआरआ बेयो मोनसे संबिधानिक शब्द नङा इट इज नट ए कन्स्टिट्यूशनल वर्ड बिथांमोनहा बिटिआर पीस एग्रीमेंट खालामदों नाथाय बियो कन्स्टिट्यूशनाव दाबो एक्सेप्टेड जायाखै बियो पार्लियामेन्टआव पास जायाखै राज्य सभायाव पास जायाखै लक सभायाव पास जायाखै प्रेसिडेन्टआ बेखौ सहि होआखै नंखायनो बिटिआर एग्रीमेंटआ दा एक्जिस्टेंस गैला आरो बिटिआर नि दारै जोंहा जेबो बेनिफिट जायाखै नंखायनो जों दा साफ्रोमबो बर'आ बर' हारिखौ मोजां मोनोबा बिटिसि 6 शेड्यूल राज्योखौ रैखा खालामनो सानोबा बे बिटिआर सोदोबखौ मालाबाबो खुगायाव लानो नाङा बिटिआर माने अशुभ बर'नि थाखाय बेयो जोंनि गाज्रि लक्षण दा नंखायनो बिटिआर सोदोबखौ नेवसिनानै नोंथांमोनहा बिटिआर नि जायगायाव बिटिएडि होन बिटिएडि कन्स्टिट्यूशनल वर्ड बिटिसि एकर्ड बा बिटिसि एक्टनि 2003 आव बिटिसि नि मोनब्रै डिस्ट्रिक्टनि एरियाखौ बिटिएडि होननाय जादोंमोन दा जिहेतुके
BTR कन्स्टिट्यूशनजों एक्सेप्टेड जायाखै नंखायनो BTR खौ गारनानै दिनै जोंनि चिफ सार डेपुटी चिफ सार EMफ्रा BTAD सो बाहायफिननांगौ दिनै BTR जेहेतुके माने इट इज ए रिजेक्टेड वर्ड दा नंखायनो BTAD खौसो जोङो बाहायफिननांगौ BTC गवर्नमेंट बिनि एरियाया BTAD नट BTR दा नोंथांमोनहासो मा सानो आंनि साननायाव BTR आनो जोंनि जातिनि मोनसे ओरैबायदि अशुभ वार्ड जाय अशुभ वार्डनि दारै BTC नि 6 सिडुल रायजोआ जोबनो थांबायमोन नंखायनो आङो दिनै खेबसे रायजो राजाखौ खावलायनो सानदों दानि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BTC जे सरकार BPA जे सरकार बिथांमोननि मावनाय दांनायखौ नोंथांमोनहा बयबो नोजोर हो जुदि गाज्रि मावदोंबा समालोचना खालाम बहाबा बेले बेजे जादोंबा बेखौ समालोचना खालाम पाब्लिक मानसिहा बयहाबो समालोचना खालामनो गोहो दङ अपोजिशनाबो गोहो दङ आरो BTR सोदोबखौ जाहाथे रावबो बाहाया खारन बे BTR आनो BTC खौ फोजोबबायमोन जों दिनै रैखा खालामफिननो हानायखायसो दा दिनै 125th एमेन्डमेन्टनि बाथ्रा बुंदों 125th एमेन्डमेन्टआ 2019 आव बे जिनिसा फुटाब जादोंमोन राजनाथ सिंह बे समाव होम मिनिस्टारमोन बे समावनो नाथाय बे जिनिसखौ सालिजारि खालामनानै उनाव बे मोनसे स्टेन्डिं कमिटि टु द डिपार्टमेन्ट अफ होम बेनि स्टेन्डिं कमिटिया बहुत सालिजारि खालामबाय आर्टिकल 280 डाइरेक्ट फाइनान्सनि बाथ्रा होजायोना होजाया आरो गुबुन गुबुन बेबादि जायोब्ला माने स्टेटजों काउन्सिलजोंनि रिलेसना मा जागोन बेखौ सालिजारि नायनानै बिथांमोनहा बे स्टेन्डिं कमिटिया अलरेडि बे 125th एमेन्डमेन्ट बिलखौ अलरेडि रिजेक्ट खालामनानै दोनबाय दा बे रिजेक्टेड 125th एमेन्डमेन्ट बिलआ जे बियो लकसभायाव फुटाब जाफिनगोन बे खुनु आसा गैया गतिके बे जाफुंनायनि आसाया खम बेवहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ अलरेडि सारिजारि खालामनानै स्टेन्डिं कमिटिनि रिपर्टनि बेसावहाय बेखौ अलरेडि माने पेन्डिं हिसाबै बेखौ दोनबाय दा दिनै बेखौनो लानानै जोंनिया माहारियारि आफादा सोमावसारफिननो नागिरनायखौ जों नुनो मोनदों किन्तु जाहाथे सोमावसारनायल' बादि जायालासेनो मेन थांखिया जाहाथे थिग जायो दिनै BTC दा जोंनि माहारि आफादनि दैदेनगिरिफोरनिफ्राय जोङो बेखौ खोनानो मोनो ससियेल मिडियायाव जे BTR सरकार लाबोगोन मानगोनां इउजि ब्रह्मबो बुंदों गभर्नमेन्टआ BTR आनो जाखाबाय BTR गभ BTR जुदि गभ सिं जाखाबायबा बेखौबो रायजोनो खिथानाया मोजां जे BTR आ अलरेडि गभर्नमेन्ट जाबाय गभर्नमेन्ट जादोंबा बेखौबो खिथानाया मोजां जे बबे कन्स्टिट्यूशननि एमेन्डमेन्ट मथे BTR आ गभ जाखो आरो गभ जामारोबा बे BTR नि जे क्लजफोर दङ बे क्लज मथे गभर्नमेन्ट जागोन ना BTC नि क्लजफोरखौ लादेरनानै जागोन बेखौबो रायजोफोरनो खिन्थानानै होनाया मोजां दा फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशन होननायाव जेरै जेनदों माइनास जादों प्रमद बर' बिथाङा बेबादिनो 125th एमेन्डमेन्टआवबो BTR खौ गभ होनानै सिङाव BTC 6 सिडुलनि ट्राइबेलनि प्रटेक्शननि क्लजफ्रा जुदि थायाबा बेहाय बर'फ्रा बिराद गिदिर जेननाय जागोन नंखायनो आङो खावलायनो सानदों जे जोंनि दानि माहारियारि आफाद बिथां आरो प्रमद बर' बिथाङा गाव गभर्नमेन्ट समावहाय प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार प्रेसिडेन्टनो मेमरेन्डाम हैदों 125th एमेन्डमेन्ट खौ पास खालामनांगौ होननानै बे मेमरेन्डामाव बिथांमोनहा गमामायै मा लिरदों मा दाबि दङ बेनि चार्टार अफ डिमान्ड्स बे डिमान्ड्सखौ पाब्लिकनो खिथानाया मोजां जाहाथे बयबो मिथियो किन्तु सिं दाबि होखोमाबाय दाबिया खंख्ला जेबो गैया उनावहाय बेखौनो मोनबाय जाथिया लस जाबाय जाहाथे बे रोखोम जाया बिथांमोनहा बे जिनिसखौ मा चार्टार अफ डिमान्ड्स दं बेखौ पाब्लिकनो खिन्थानो एबा मोजां आरो बेखौ मिथिखांनानैसो रायजो राजायाबो आन्दोलनाव बारसोमनाया मोजां नङाब्ला एम्स एन्ड अबजेक्टिव्सआ थिग गैया डिमान्ड्सआ थिग गैया हरेस्ट आन्दोलन खालामबाय रायजो राजाया फिसा फिसौफ्रा बारसोमबाय थाखा फैसा खरसा जाबाय फरायनाय आरिनाय
नष्ट जाबाय बे लसआ खिन्थु बिराद गिदिर लस जाहैगोन दा बेखौबो गोथौयै साननानै नायनाया मोजां दा बेखिनि आंनि तरफनिफ्राय आं दिनै क्लियारेसन होबाय जे रायजो राजा नोंथांमोनहा लिडार्स बिथांमोनहा बिटिसिनि गासिबो चिफ सारनिफ्राय आरम्भ खालामनानै डेपुटि चिफ इएम बिथांमोनहा बिटिआर सोदोबखौ बाहायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ बेखिनिखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।